Result शनिबार हांगा शनिबारनि परे रविबारनि हर हांगा आमनगो माने दिल्ली नरगो बाय कखयो खितार अमा हांगा आ साजालाय केते सोमबार सारिगो बा सानजा सारे आतानि हयते एकता जरा आनो कगो खितार अमा हांगा दिल्ली जोंजाल खाय दङ हांगा आबन बागै आं जेरमन किरुय साब साइसुं आं थना कलाय हांगा बा नगो साइसुं आमबगै जेरमन दिल्ली ना थुवा हांगा 2 दिन दरिया खाय कुनु खाया हाय लाय थांगा हांगा मिया खातेसा आमनगो बरो आनो मुरुगै थलायो दा आनो मुरुगै थलायगा हांगा बरो बायरो सिना अंग थानिगाय दाबाय तान कलां थाङो ओमफ्राय तांजांनाय बरक बो हांगा सिनि रोखा नाय र माने आईपीएफ तिरं तानो ता सुदरां नि आबो 9टा থেকে बने 10 आमो है टाइम ओंग नि बो मंगते पारान बो मंगै जुमिया आन बो मंगै लक्ष्मी नारायण देव मिया हा कगिया मिया हांगा सिंनगो तंगलाय तंमानि न हांगा बरक बायरा अंखर बुरुखाय दाबाय तान कलां थांगा मिया हा कगमाखाय कगिया आब्रक अनेक कगजा ति बायरो त बरक गोबां नवानसुगो आं हांगाय माने नुरुगलिया बायरा लाइट क्रि आन्दारा गुनरा बाय ini sengoro bajal bare outpost so efer kana phaijak sini takuk sorry devan sajla sini jespol deborma di pramot support hine ini sabrum burum borong torture khlayo ipf tro phaipi और हर गोड़ा बे खितर ईद बे खितर नगो अमते क्लेमंग बरो इलेक्शन सिम तास जरा बटर सरमा खजगे तंगो के बर किलेमन बागे बरो मरलाय थलायो के बा 2-3 दिन पीसफुली तमनि नमे आसुसा खाली बरो 9टा दिगे रबा बरो सुति ने जेफर दं नहर काब्रो खरसा आईपीएफ ने सपोर्टर फाइ मन दाबाय तानखा बरो सिनारखा अबन मुजों थानाय एफेर खलाया केबा आं अबन आपिल खायनामो जों इलेक्शन थानाय फायनाय बार अकुंति आं आपिल खलायो हाइटां नायजदि जों पीसफुल काय तंग नांनाय केबो आइन यागता नाहादि आइन जतन बागन समान दमो जति केबो आइनि बायरे सामखलाय तंग हंकाय बो जेस पार्टी फनथु बो आइनि बेखति माजरा माननाय अबन रिक्वेस्ट खायो जों आमसे काहाम करंगे तंगनानि बागै जत्त लोकरं नां कयो जों हामजालाय थानसगलाय जों तंग नांनाय जों खरसा चुबालायमन तंग नांनाय केबो पावर तंगना अहंकार तांलाय जदि ता सिंग्रा बैता तांलाय जदि केबो नि हामेन बगै ता वान सलाय जदि जिना आमसे जों पीसफुली जों सामखलाय खरसते कथालायमन बिसिनते जों डेभलप नांनाय जों अमन आपिल खालायनाय इलेक्शन पाइ थांगा तागबो चिनि तिबारा मथनि लुकुरक काहामगै तंमंकरिखौ नग फाइ ईद बाय खितर गडा बाय खितर इकमियाव फाइ आईपीएफ तिन बर फायाकै चिनि बरनो दाबाय तान गलां थाका अब बेलेन चाया जों तागबो चिनि लुकुरं हाय कयफिरो हाय तावालाय जदि जेसन पार्टी पांथों जों तिबारा सा जों थांजानानै अबन रिक्वेस्ट खायो आं जेसे आमजेन लुकुरन आपिल खालायो